साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनो थिग बिदिनो बयबो फैयै फैयै जोंनि एकाडेमिखौ भिजिट खालायनानै मोजां गथ'फोरखौ माबा मोनसे एनकारेज खालायलांबाय थायोब्ला साफिसियेन्ट गथ'फ्रा मोनसे नलेज मोननानै मोनसे विल पावार मोनगोन गोसोफ्राव थुलुंगानाय मोनगोन देरहासार जागोनखौ निस्सय आं बेखौनो बयनि रायजो राजानिफ्राय नोंथांनि एकाडेमियाव गासै साबेसे स्टुडेन्ट दिनै जोंनि एकाडेमियाव नियर एबाउट 70 जनसो दङ बयस एन्ड गार्लस दङ बबे बबे डिस्ट्रिक्टनि दङ बेहाय मेक्सिमाम गासिबो अल आसामनि जाबाय अल आसामनि दङ दिनै हमना लादो नोङो सदियानिफ्राय लानानै ओरै कार्बि आंलं तिनसुकिया डिब्रुगड़निथ' गैथ'आ ओरै लादो नोङो चिरां बाक्सा उदालगुरि क'क्राझार बे गासिबो ओरै पाटनानि हस्टेलाव दङ आरो पाटनानिबो दंफैयो माबायदि रोखोमै सोलोंथाइया जागासिनो दा जोंनावथ' बिराद जों हार्डलि माने खालायगासिनो दङ जोंना टारगेटआनो बेनो जेरैखि जाया साक्सेस जानांगौ गथ'आ साक्सेस जाहोआगौ माने जों नागारा आरोना ओमफ्राय नै दाखालि रिसेन्टलि SSCGD आव इन्टारभिउ हैदोंमोन फार्स्ट जोंनि बेच बियो बे सेलेक्सन जाबाय बिराद गोजोननाय मोन्दों जोंनि एकाडेमिया बयबो थुलुंगानाय मोन्दों आरो गाबोनहाय 5 अक्ट'बराव गार्लसफोरनि सेकेन्ड बेच जागोन बेहाय इन्टारभिउ थांगोन 7 थांदों गार्लसफ्रा जों डेफिनेटलि बे आसा खालामदों सियर साफ्रोमबो साक्सेस जाना फैगोन होननानै नोंथांनि एकाडेमिया बबे जायगायाव दं जोंनि एकाडेमिया बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव साब डिभिजन गसाइगाव साब डिभिजननि गेजेरावनो थानाय आमलाइगुरि सराइबिल खाथियाव बियो